फैद' फैद' नै बड'लेण्डनि दाबसे खनाना जायगानि ओरैबायदि समायना रमायना गोमो गोमो बिबारजों बुंफबनाय आरो सिख्लाफोर, आब'मोन, बाजैमोन, हिनजाव मानसिफ्रासो बांसिन मा बिबार बारियाव फट' लाखायो नालाय, बेनिफ्राय आं हिनजाव मानसिफोरखौल' बुंबाय आरो हौवाफ्रा गाज्रि मोननाङा। खिन्थु रिल्स बानायनो, फट' लानो नै आराम दख'ना गोजा गोजा गानलायनानै फैदो, खोमायाव थेबस्रोलायदो नैबे बेसर बिबारखौ मुथासे खानानै, खमल' बरिया समायगोन बे। ओमफ्राय साना खिन्थु बारा समायहोआसै आं भिडिअ खालामनाय समाव। नैबेजोंबा एसे साबसिन समायनाय ओरैजों लायोबा, ओमफ्राय ओरैजों सानजों जाहैबायना, मा होनगोन, फाग्लि जालायखागोन सोरबा सोरबाथ'। रिल्स बानायनो मोजां मोनग्राफ्रा जावाखै दै, खिन्थु एन्टारटेनमेन्टनिसो बुंदों। दा नायलांबाय थादो। मासे दाउ दं जायगायालाय। नै दाउआ आयौ गेगे गेगे गाबग्राया मा नामथाय, जिखुनु गेगे गेगे गाबदों। गिखाया नै खाथियाव फैबाबो, हमबा हमजाबावगोनसो खोमा। दाउजोब नै दिदि दिदि देव। बै गोमो गोमो नुहुरनायाव थांनो नागिरदों, मा बुस्थु दंथाय। दाउआ गिखाया नै, आंनिफ्राय 10 मिटारसो गोजानावसो। आयौ आयौ आयौ, समायनायानो मोनसे आलादाखा नै। रिल्स बानायनानैसो गाग्लिनानै थांजोबनोसै नामाथाय, सोरनि बागान जाखो। बोथोरा एसे मा होनगोन, मोजां जानांगौमोन, सान्दुं मोदानदों, एसे बेलासिबावनांगौ। गाग्लिबाय दै बिगोमा नुबा खिन्थु दारायहरखा। गाग्लिद्रायाखै दे आं, गेजेरजों हाबाखै, ओरै माबाजोंसो नै ट्रेक्टर खारनाय लामा दंखायो। बिगुमाया नायफ्लांबायदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि बागानसोमोन होननानै। सान्दुं मोदानदोंलै बोरैबा थिं थिंथार, एसे सान्दुं हाबबावनांगौ, बेलासिबावनांगौबा बरिया नुगोन। आयौ नै बेबायदि लाबा साइसखौ माबायदि नुयो, समायनायानो मा होनगोन, बोरैबा मोनसे आलदा रोखोमनिखा आरो। एलबामफोर बानायनो खमल' बरिया नुगोनलै। गुवारथार जायगाया। ओमफ्राय नैबे हबे मोनसे बारना ओरैबो मोनसे दंहैयो, ओरै लिं लिं जाला लांजोबखाबाय। 20 बिगासो दं खोमा साइसआव बेसर बागान। गुड इभिनिं लोगोफोर, बयनिसिमबो बेलासि बेलासि मोजां मोननानै, जायगाखौ मोजां मोनना शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोबाय आरो। जेबो माबा मोनसे मोजां बुस्थु देखायनाय जानाय नङा दिनैनि ब्लगाव। जास्ट दा नैबे आंनि बेकग्राउन्डआव मा नुदों बेखिनिल' आरो। बेसर बागान नै, बेसर बागाननि समायनायखौनो मा होनगोन, मोजां मोननानै एसे ब्लग लाबाय आरो। एसे बेलासिबावनांगौ, साना बोरैबा थिं थिं फैथारदों, ओमफ्राय बांद्राय मोजां नुहोआखै, बोरैबा मोदाननाय मोदाननाय बेबायदि नुहोदों आरो। बोथोराबो बोरैबा एसे खुवा खुहां माहां ना, समायनायानो आलादाखा खिन्थु।